Polytechnic Road. Bongaigaon Polytechnic ni road. Tuh, first time. ओरैबो थांजायो नै लामाया साइसा ओरै थांगोन रा ओरैथ' थांसै थांसै ओइ रंमेन पेयिं गेट्सनो पिजि दं बिथिंजाय पलिटेकनिक फरायग्रा लामाया बेनो नोंथांमोन पलिटेकनिक नुवाखैबा ओरै फैनानै नायफैनो हागोन ओइ फंबाया हेलमेट गानदों प्लेसा मोजांथार लोगोफोर बेरायनो दंफैयो बङाइगाव पलिटेकनिक सेन्टाराव नोंथांमोन नोंसोरो पलिटेकनिक सेन्टार बङाइगाव पलिटेकनिकखौ नुफेराखैबा नैबे जायगायाव फैनानै नायफैनो हागोन फुटबल जानाय खाथियावनो ओरैजाय मासगाव नैथिंजाय बेनो पलिटेकनिक हाबलायनो मोजांलै मारैथो हाबलायनो मालायनि इनस्टिटिउसनाव नै बेनो बङाइगाव पलिटेकनिकआ नुवाखैबा नै बेनो जों एसे हाबहैनो नागिरदों हाबहैना मोनगोन ना मोना ओमफ्राय बङाइगाव पलिटेकनिक लामाया बिराद मोजां सिल आं नोंसोरनो देखायनो लामाखौ बरिया हाजो खाथि प्लेस बरिया प्लेस बेनो जाहैबाय बङाइगाव पलिटेकनिक सिदाथ' नैबे माबा नै अफिस ओइ डाइनासरबो दङ नै डाइनासर पार्क सेन्टारनि बेरायनो जोबोद मोजां जायगाया गैला जोबथा फैबाय ओरै हाजोआव गाखोहैनांगोन थांला बिदि अफिस बाउन्डारिसिम थांला नैबे बङाइगाव पलिटेकनिकनि सेन्टार बिराद मोजां जायगाया आंगोफोर नैबेनो पलिटेकनिकआ अफिस बङाइगाव पलिटेकनिकआ बेनो बिराद मोजां पार्क दं नैबे गेजेराव फट' लानो नामा फंबाय बिराद मोजां पार्क जोंना फंबाया फट' लानो गोसो जाबाय दां मा फंबाया जोंना फट' लानो गोसो जाबाय जानांगौ बिराद मोजां प्लेस बेरायफैनो हागोन बेरायनोबा मालाबाफोर फैबा बे जायगायाव नै फंबायमोनहा दिन्थिखाबाय बाइक फिसानो बेरायदों फंबायमोनहा जिन्दाबाद लादो दासो आं फट' लायो लादो फट' लानो नागिरदों नामा फंबायमोनहा बे जायगायाव फैनानै फैफेराखैमोन नालाय दे बिदिनोसै लोगोफोर जोंहा पलिटेकनिक सेन्टाराव फैनानै मोनाबाय गाखोलायहरदोंलै मालाय हनै डाइनासराव गाखोलायनानै फट' लादों ओइहाय डाइनासराव थांफिनसै नै मोनाबाय थांफिननांगौ न'आ गोजानद्रार गेट फांथेबा दा मोननाय नङा जायगाया खिन्थु हाजो खाथिजों जाबजों बिराद मोजां बेरायबाथाय बेरायबाय थाफैलायनो लुबैयो आरोना थान्दा खुनु साउन्ड पलुसन गैया एयार पलुसन गैया आरोना प्लेसआ ग्रिन ओरै हाजोजों जाबजों बिराद मोजां नोंथांमोनहाबो बेरायफैनो हागोन ओरैनोबाबो बेरायफैनो हायो ओइथिंजाय मेरला माबा दंखायो बिथिंजाय ओइ हाजो साइडथिंबो बेरायग्रा जायगा दं ओरैबो थांनानै बेरायहैजायो गय बिफां बारिल' नुयो फुरा ग्रिन आरोना जायगाया साफा खुनु माबा लेथ्रा नुनाया खम जों दा फैबाय दा जों थांफिनसै आरो
Campus saja. हाजोखौ नुबाय बङाइगावजों थाङोबा सालमारा मोनाङाव बे हाजोखौ जावैनोसै जों बटजों नुयो बेनो बै हाजोआ बिदिबा जों थांबाय थानोसै नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनोबा खालामबाय थादो नोंथांमोननि थाखाय आं बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन कलकाता बाजाराव बेरायफैबाय नै माबा पलिटेकनिकनिफ्राय दहाय भिडिअखौ दोनथ'नाय जादोंमोन नै दा कलकाता बाजाराव फैफिनबाय जों बिराद बेरायनो बिराद मोजां बिराद भिर नै दुर्गा फुजानि हाउसफुल जेरैबो फाग्लासो मानसियानो मानसि नालाय फंबाया गस्ला बायनो नागिरदों नै कलकाता बाजाराव दा स्पर्ट्सनि लादों स्पर्ट्सनि बेरायनानै फैखांबाय जों माबायाव पलिटेकनिकनिफ्राय ग्रोब कलकाता बाजाराव हाबफैफिननाय जाहैबाय नै बिराद भिरखा दुर्गा फुजानि जेरावबो बिदिनो दा मोजाङानो दं मा नांगौ नोंनिया फंबाय एखे बुस्थु बाजार इन्डियावबो स्पर्टिं माबा हरबाय एडिडासआवलाय बाजार इन्डियाव फंबाया बाजार इन्डियावसो हाबैसैनो बाहाय मोजां मोनासै थारमाने जोबजोब्बाय बिराद भिर ना मानसिया ओंखायनो हाबैफिनसै जों हाबनो जायगायानो गैया नै मानसियानो वाशरुम जोबो फंबाय जेबो गैया चलो माखौ नायफैदों सार दा बैसोर फसन होनदोंमोन नायफैदोंमोन दा गैला मानसियाव जोबो नायनायसै बाजार इन्डियाव आगायबावनोसै जों बाजार इन्डिया कलकाता शपिं मला गोदानमोन नाथाय गैला नै जोबजोब्बाय ओरैबादि मानसिना फुजानि आयौ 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 नालाय आयौ नै सेंग्राबो सिख्लाफोरबो डेन्जार जेरै कलकाता ममता बेमारनि दा आब'नि माबानि थिग बेबादिनो बिराद मानसि फैदों बहाय माल लाबावनांगौ जोंलाय बिराद भिर नै माबायाव पेमेन्ट खालामनाया बिराद भिर बिदियाव माल लानो बायो बिराद खस्थ' मोनो बिदियाव थाबसिनै दा जेबो लाला ओरैबादि भिर बाजार गोदानजों दुर्गा फुजाजों ओरैबादि भिर ओंखायनो जों दा बाजार इन्डियायावसो हाबैफिनसै कलकाता बाजाराव लाला एसे टाइम पास बेरायलांनाय जाबाय दे भिडिअखौ दहायनो फोजोबखाबायमोन फोजोबनाया नाथाय दा आरो गोदानबो मोनसे एड खालामबावनाय जाबाय गोदानै आरो फिन बे भिडिअआवनो बरायफिनबावनाय थाबाय जों दा बाजार इन्डियायाव हाबैनो नागिरदों गारि लालै थ' बयनो थानाया मोजां माला माला दङ फात्ताखौनो मोनाखै बाजार इन्डियायाव फैफिनबाय मानसिया एसे खम बाजार इन्डियायाव कलकाता बाजारा गोदानमोन नालाय बिराद भिर जादों बाहाय एसे खम फंबाय मोना मा लायो बेखौथ' मिथिला जों आङो माबा गस्ला लानो नागिरदों गस्लाखौनो मोजां मोनाखै
हौवाफोरनिया गोजौआवसो नै बाजार इन्डिया बाहाय गैया गोजौआवसो गाखोलांनांगोन जों है बिदिखौ दा रायलाय दे भिडिअ खोनागोन फंबायखौ थांगासिनो नै गोजौआवसोलै गोजौआवसो जेन्टसा बिजिनियाव बायनाया साबसिन मोनो बुंबाय सिङाव भिडिअ खेबनो मोनामोन ओंखायनो हथातखारि बन्द खालामनाय जादों भिडिअखौ भिडिअ एलाउड होआमोन सिङाव ओंखायनो भिडिअखौ बन्द खालामनाय जाबाय दा ओंखारबोफिनबाय जों थांनोसै दा न'आव बिराद खुसिखानाय बङाइगावआ दा दुर्गा फुजानि सिजोनखाय ना गासिबो बे माबाफोर दा दुर्गा फुजाखौ जायफोर बांसिन फालियो बिसिनिल' भिर दा जों दा न'आव थांसै न'आव थांनानै ओंखाम जानानै उन्दुनोसै नोंथांमोनाबो आराम थादो मोनाबाय हर थौबाय दा बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'फिननाय जाबाय दे बाय बाय